दायति दायति बेलरनि मा खायनाय जोंनि हिरान जमातिनो दायति दायति फियगानि मा खायनाय जोंनि हिरान जमातिनो दायति दायति फियगानि मा खायनाय जोंनि हिरान जमातिनो दायति दायति फियगानि अंलांथों जोंनि हिरान जमातिनो दायति दायति फियगानि अंलांथों जोंनि हिरान जमातिनो दायति दायति फियगानि अंलांथों जों हायखै लामा फियगया जों लामा याकाया जों लामा याकाया हिरान जमातिनो फियगया जों लामा याकाया हिरान जमातिनो फियगया जों लामा याकाया हिरान जमातिनो दायति दायति फियगानि मा खायनाय हिरान जमातिनो 24 घन्टा बिसिङाव याकावनि मा खायनाय जों लामा याकाया हिरान जमातिनो फियगया जों लामा याकाया बेलावनो हामबाय मिरौमेदिया न जोंतिनि फुंनि आइखांखिनो जोंतिनि खुइप्लंनि थायो जों रुट ब्लक खालाय दंगो बनि रिजन खा काइसनो सिनि वाइटिएफ हिरन जमातिया न बेला पयनो बरक ब बेलाय बरक हा बनो सिनि बीजेपी रक एरें एरें केस नावै सनावै रय तंखा दै बरंनि काइसा बेलाय सिनेमा संसार राजनीति होनै मानो तमानि हंके ब्रक बेबा बेलायनो जे साया खलाय पॉलिसी खलायखा जे केस खलाय मानो जे हिरानि सय काइसा बायनो जों मनो पुरा डिसमिस खलाय पाइरै रनाय हि ब्रक पक सामानि तंगो के मियानि सारिगो बनो फाइबै सय रो फाइदि हि मलायजाक तै जों बहायखेनो उकंनि मतेनि जोंके सिस्टेमनि कं नागै बनो सय रो नि हितलांमानि कुदो सि वाइसे बायनो नारजाक पाइ हा तै रख जागलिया के बेलाय ब्रक सिनि संसा काइसा साया जों बाय हाया व्यवहार खायला हा तै जोंनो हिरन जमातेनो माहायके दाला सावै जे सय काइसा र खांके फियाव रहनाय हुनै जे माहायके पॉलिसी खाय नारक बायमानि अमनि बिरोदेनि जों ताबक बनो फियावगानि थांलायवैनो जों कक साबलायवै ताबक जों रुट ब्लक खालायजाक हायनि बाङैनो जों ताबक सालसानो रुट ब्लक खालाय दंनाय हिवान सलाय खालायजाक दा इंगे हिरन जमातिया ताबो फियाव जायाके बनो तैबै मान सानायसै जों माहायकेनो जों याकाया रुट ब्लक खाय थांनाय हिवान सलायजाक इंखे बसकाङो नुगनाय बाहेराव लायनाय इंखे जों तो वान सलायजाक जे बनो जे जत दिन याकाया साक जोंबो रुट ब्लक याकालाया हिनै कक साबलायजाक जों हामबाय